আজকে আমরা गवर्नर बाय जों डेपुटेशन आगिन सिमिसिन सिडुल खाइजा जों फाइमालाय फैका जों जराबा गोबां नाखा 2 घन्टा नुपर गवर्नर जों कक साका जों जे मेमोरेन्डाम साबमिट खाइका बहाबनो पंखनो पंखा जोंनो सोंका बनाब नायखा ते दुखबो नांजाखा चिनि जे त्रिपुरानि लाइबुमानि कथमारा खनावै एवं 1993 सन सुप्रीमन पर तिनी बत अब इम्प्लिमेन्ट उंगियार बमरं कोइ नायखा बमर तला फिखाइ नायना एंगाकाय जों बना साका चिनि बुटिखाय जे इम्प्लिमेन्ट उंगिया सबसे एंगाकाय विभिन्न एजेंसी बीएसएफ आसाम राइफल एंगाकाय सीआरपीएफ रगो आर्मी रगो सालेन्डार खायै तिनसे पदा जारा एक्सेप्ट उंगिया बरक जे बुसु कष्ट खाय दङ कग्रबो बरनो साजाका बना साजाका एंगाय सबसे बरकंखा जों जे उनि इको चुक्तिनि 2B सैजाक दङ 1971 नि 25 मार्चनि परे जारा बांलादेशनि फायनाय इस्ट पाकिस्ताननि फायनाय बरनो अर नाय तिख्लाय रहनानि कक दंमोन एंगा आबन दारतै जों साका अर सीए कुन मते खायै अर इम्प्लिमेन्ट खायमिया एंगा आबनि जिनि मेमोरेन्डाम सैजाक दङ जे आसामो चुक्तिंखा एजीपी बाय चुक्तिंखा आसामो इम्प्लिमेन्ट खायजाका आरो एनआरसी चालु खायजाका सीए आरो इम्प्लिमेन्ट उंगिया इनकाय त्रिपुराबो तमति खायना न सीए जाहाते अर इम्प्लिमेन्ट ता खायदिन जों साका बनो अनुरोध खायका जों बनो एंगा अर आबो इम्प्लिमेन्ट खायदि का इनर लाइन परमिट ने व्यापारबो जों साका इनर लाइन परमिट उनको 2020 सन 20 डिसेम्बर मणिपुर चालुंखा अथच 1993 सन त्रिपुरा एटीटी बाय एग्रीमेंट उंखा कै अरखाय तिनतु चालु खाय जग्या तांगै अबंनाबा तांगै चिनि अरखाय असुक्तिनो सन्मान खाय जग्या जेखाने गभर्नमेन्ट बाय शान्ति आलोचना खालायै अर राइट एंड एग्रीमेंट उंखा राइट एंड कमिटमेंट जोंनो रेखा जमो इम्प्लिमेंट खायनाय तारपरे सालेन्डार उंखा जतन फिरगै फायका ओंखाय ताबु अब इम्प्लिमेंट खायजाया तांगै खायजाया अकंनो जों तिनि बनो स्राय सरकै साका ओंखाय ब सबसे दुख नांजाका ताबु गचिन त्रिपुरा सरंनि हा गोबां बुनियागो केपचार दङ अथच जागानि मुंखाय दलिल प्रसाद चिनि यागो दङ अथच अब बुनि दखनि यागो अब केपचार रुङै दङ अ जागा मायारंनो साका कयटा जागा उदाहरण साका जे हावाई बारी रगमति गोबां मा चिनि रुपिनि कम्युनिटी दा बर्मा ता कुकी कम्युनिटी रंनि हामति के सेक्टर कमनो कगनो साका अमति खे गोबां मा बनो तिन बुजो का बहाबो खूब मनोजुगरि खनाका आबन बागे समय नाका ब 2 घन्टा न पर्सन समय दिका बहाबो तला फि खायनायना जतन ब नोट बनाबायखा इनका चिनि डेपुटेशन तिनि मोटामोटी खूब काहाम सर जों तिनि चिनि जता सबानि जता लामा डेमोक्रेटिक मुभमेन्ट जता चिन सबानि लामा जों तिनि गभर्नमेन्टनो जों मेमोरेन्डाम साबमिट खायका चीफ सेक्रेटारि बरिनाय दिल्लीआव थाङे एके मिशनाव बाय जों मालायै नॉर्थ ईस्टनि एडभाइजर बनबो जों मेमोरेन्डाम रिखा मोटामोटी रिपायखा जों आगामी दिनाव जुदि चिनो सुक्तिं जाहंगाखाय चिनि जेतु टीआईपीसी एक नन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बिनि केडार दङ जों केडार रंना तावैसा ट्रेनिंगनि व्यवस्था खालायनाय अर जों डेमोक्रेटिक मुभमेन्टनि बागै केडार जाहाते चिनि मुभमेन्ट कोनो डिस्टार्ब याते आबन बागै जों आगामी दिनाव एक ट्रेनिंगनि व्यवस्था खायनाय एक भलन्टियारता स्वेच्छासेवक बाहिनी जों गरिति सानाय एवं स्वेच्छासेवक बाहिनी गरिति साबाय माने परेवनो जों लामाव नखानाय माने सबानि बागै सिम इम्प्लिमेन्टनि बागै जों आलादा कोन दाबि करि गभर्नमेन्ट जेतु जोंनो कमिटमेन्ट दिखा अमनो जों इम्प्लिमेन्ट खायदि हिनि जों नाय सर त्रिपुरा टीआईपीसी अब आलादा संगठन अब पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन म नन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन बयबो पार्टी तामो खाय अब नायनानै सिनि गया टीआईपीसी लुकरं बाय जेता कग्रिजाक दफानि बागै जे कग्रिजाक अब खायनाय एवं टीआईपीसी अबनि बागैनो तिनि गवर्नर बाय मालाय फायो जे 1993 सन जे चुक्तिं माने औरत निनी 1971 नि 25 मार्च नि परे जरा फातानि बेआइनि बाबे जरा फाइनाय ब त्रिपुरा सापान तो नन त्रिपुरा सापान उनफोन बरनो नायतुगु ति खालायै रब्यंग हावक फिरगि रहना कक्टंग जेता आसामो ताबो एनआरसी चालु खायै बरं आइडेन्टिफाइ खायजाका एका आसामो जुदि निनी चुक्ति मते एजीपी बाय चुक्ति खालायै इम्प्लिमेन्ट नंगो जेका त्रिपुरा खता मुयाबा आरो जुदि सीएन इम्प्लिमेन्ट खाया एंगा चिनका बाहे खायनाबा सेम एग्रीमेंट सेम न तो जोंबो तो पिस्तंनि बिसिङो तो एग्रीमेंट खायकाबले एके आबोनि बागै अन्य कुनो राजनैतिक दल खादा खायखा खाया जों आबो नायलाब करि टीआईपीसी सीएन एगेन्स्ट मुभमेन्ट खायनानि बागै दिनै गभर्नर जों लास्ट चिठी दिखा
एबा जों आगामी दिनाव जों नखरनाय थाने गोबां माने दाबि तिसाका जाता इमप्लिमेन्ट चुक्तिबो जों चुक्तिनि फाटाराव कुनो डिमान्ड खायाचिनि चुक्तिनि फाटाराव कुनो डिमान्ड करिसिनि चुक्तिनि जाता इमप्लिमेन्ट खाय जमा इनर लाइन पारमिट नि कংना साका गे इनर लाइन पारमिट मणिपुर नि निको खायका अथच त्रिपुरा 1993 सने जों चुक्ति खालायका आरो इनर लाइन पारमिट तिनबो चालु खायजा मणिपुर किन्तु बर चालु खायका सेंट्रल गवर्नमेंट कते त्रिपुरा कतंग इनर लाइन पारमिट चालु खायबा मेनलि कै जों 1971 नि 25 मार्च नि परे जरा फाइनाय अब गवर्नमेंट राइट एंड कमिटमेंट नि जाक जोंनो चुक्तिव खायजा अब न नायतो तिख्लायनानै ता इनर लाइन पारमिट त्रिपुरा चालु खायनाय अबन न बेस खायै ताई जरा सालेन्डार खायै 300 रिकगनाइज मायाखो 300 पर्यन्त बरंना कुनो गवर्नमेंट फेसिलिटी जाखो बरंना तुइनो जों आगामी दिन जों अर मुभमेन्ट खायनाय जा अर चिनि आं एडभाइजर चेयरमैन चिनि गरम गनang प्रेसिडेंट दंगो एगो तामनाने मतिलाल देव बर्मा चिनि एजुकेटिव मेंबर दंगो दनुकलै चिनि एजुकेटिव मेंबर दंगो रविन्द्र रियां चिनि आश्रम रियां बाहादुर उनको संख्या चिनि गोबां मा अर जारा चिनि आगे सभा खायनाय बरबती नर फाइजा बरंनो उनको तंखा जों 6 जन गवर्नर बे मालाय